वेलकाम बेक माय इउटुब चेनेल। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै हाबसनफैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि मिउजिकनि आपडेटनि टाइटेलानो जादों दैज्लांनि रादाब। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नायनो हागोन। नैबे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों लीना, कबिता आरो अनसुमा। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअखौ नायनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों जेनिफिर, जयतिमा, जेस्मि, राजेश, बिकन, सिमन्त, नबिन, जोंसार आरो कृष्णा। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों जुनाली सरगारि। नैबे भिडिअनि कनसेप्ट, डिरेक्सन आरो करिय'ग्राफारानो जादों बाम्बुला बर'। लोगोफोर, नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। दासिमहालागै बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना नायबाय थानो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअआ बेनोसै।